उन्दैयाव खोनायोमोन गुबुननि रेप किपेड फनाव लागायनानै हेडफनखौ सोना लाना बाबा आइजों थाफानानै खुगायाव सिरि सिरि खनफायोमोन लाइनफोरखौ सानसे आंबो खनगोन होनना गोसोआवनो सानफ्लांनानै दिनै आं समजों फारसे हारसिं खारफानानै बहा आं जायो नाथाय सिमांफोरखौ नागिरनानै आइनि आं अननाय मोनना लासै खुसि मिनिनानै आवगायलांनो साननाय आङो मिउजिकखौबो सोलोंनानै 2019 रेपखौ खालामनाय स्टार्ट फरायनाय जालांनाय ड्रप नाथाय आं जिउखौ खामाखै फ्लार्ट पुराना टि शार्ट आंनि गोदान नङा स्निकार्स बुंबानो अन जायो 200 बाजिनि स्पिकार्स बागि आं दामि नङा आंबो गामिनि गथ' सुखु दुखु गेजेरजोंनो आइया सालायो नखर बाबायाबो मिथिखायो आं एसे आलदा आं बाइकल'सो बिनाय आंनो नांथ'खाया मटर आंथ' इन्ट्रेस्ट गैया लानो जिउआव साख्रि आं माबा मोनसे खामनाबाबो बुंफबगोन बाख्रि होनना साननानै हाबनाय आङो मार्केटिंआव फकासखौ होनायमोन आं कास्टमारनि टारगेटिंआव मानसिफ्रा होनाय आंखौ डक्टर अजाना नों बेपारि मुलि नोङो फानथिंबायो सान हर जायदों मायदों रायलाबायो खर मा जागोन नोंजों नों बुंजाबायगोन भिखारिसो होनना आं थानाय सिरि सिरि मावलांनाय आं हारसिं बुंजानाया गिदिर नङा मावनायासो थारसिन ना आङो जालिमोन ना जालि आंनि खोथा समजों लोगोसे आरो आं सोलोंलांनाय बांसिन 2020 मार्च नुबाय गोदान भाइरास बिनि सिगां खोनायोमोन जानाय अनलि साइनास मानसिखौ खालामबाय दिनै कर'नाया टर्चार लोगोसे खामजोब्बाय जोंनि केरियारखौ बरबाद जनांबाय न'आव जोङो हाबना सिरि सिरि आं बोबाय बं आरो सोरबा बोबाय बिरि फैसानि लामा जोब्बाय दुखु फैबाय जोंनि दा माथो खामनो उपाय गैया सोरथो दायनिगिरि बेखौनो साननानै आं स्टार्ट खामनाय इउटुब मार्केटिंआव सोलोंनायमोन मानसिजों रायलायनो थार खोथाफोरखौ आङो लिरोमोन नटबुकआव बेखौनो आं साननायमोन मानसिफोरजों फोरमायनो लासै जानाय आंनि हिप हपनि एडिक्सन रेप होना बागिफोरनि मोनबाय आङो प्रेडिक्सन लासैनो सोलोंबाय आं बानायलांनो ट्रेक बड'आवनो लिरगोन होनना लानाय आङो डिसिसन उन्दैयाव खोनायोमोन गुबुननि रेप किपेड फनाव लागायनानै हेडफनखौ सोना लाना बाबा आइजों थाफानानै खुगायाव सिरि सिरि खनफायोमोन लाइनफोरखौ सानसे आंबो खनगोन होनना गोसोआवनो सानफ्लांनानै दिनै आं समजों फारसे हारसिं खारफानानै बहा आं जायो नाथाय सिमांफोरखौ नागिरनानै आइनि आं अननाय मोनना लासै खुसि मिनिनानै आवगायलांनो साननाय आङो मिउजिकखौबो सोलोंनानै Some real shit of my life. Peace out. Yeah.